हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै नै जाहा जेरि सनाजों आंजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओइ मामा मोजां मोनदों न' जेरि सना माइनाव जाहा जेरि सना मामाया पेन गानाखै किटुखौ खोबदों बारपिं खालामनायाव किटुखौ खोबदों। Mama, जेरि सना नै आं देलायनो मोनाखै, लिपस्टिक लानो मोनाखै, आइब्र'स फोननो मोनाखै, नोंनि खि गारनानै, नोंनि हासुदै गारनानै, नोंखौ आव आव होननानै आं जायबुं जाजोब्बाय मामा नै जायबुं जाजोब्बाय। नों थाब गिदिर गोलाव जादे मामा दे। जोंहा जेरि सनानि मोनसे पार्सेल सफैदों। दा बेखौनो हिमानसि मोना गावसोर बाननानै लाबोगोननो आरो ओंखायनो आंखौ लांनो होलायलायाखै। नै दा बाननानै लाबोदों बिसोरो। दे लाबोदो दे। मा बेलाय? जेरि सनानि बक्स। आगै जेरि सनानि बक्स। मा दङ बेयाव? प्राइस। हा? प्राइस दङ। आगैनि प्राइस। वाव नोंसोर बानना लाबोबाय आरो ना? दे लांदो दे। नै जों दायो खुलिसिगोन होनदो दे खाथियाव था खुसि खनसेयाबो था। नै जों पार्सेलखौ खुलिसिगोन जेरि सनानि। खुलिजेनबाय। सोर हासिदों खिथादो सोर हासिदों? पार्सेलखौ सोर हासिदों? आयं मुथु। आगै जेरि सनानि पार्सेल मोनफैदों नै। मा होनगोन बे पार्सेलखौ? मायुब्रा मायुनि। नङाब्रा आं हिमानसि जानानै बुंदो। हिमानसि आगै जायोना ना हिमानसि? बे पार्सेला बेखायनोथ' आगै जायो नों जेरि सनाखौ आगै जाया होमबा? पार्सेला जाबाय माबानि जेरि सनानि उन्दुग्रा बिसिना। उन्दुग्रा बिसिना माबा मा होनगोन जुलना। रे इयाव मा दं? ए इयाव गैथ'आ। बख'नाय जासिगोन। बख'नाय जासिगोन। आखाइखौ हे नै सायावहाय बेबायदि दङ सिङाव माबायदि दङ मिन्थिला सिंनिखौ दायो खुलिनानै नायसिगोन। बेबि रकार। प्राइसआ बेसेमोन? 3591। 3591 नि दे 3591। दे नायनोसै। हनै माबा दंसै जइनसो खालामनांगोन। बेटारि गोनांसो माथो। र' इयावनो दोनजोब। माबा दंसै। ए टुक्रा टुक्रिसो जरायजोबनांगोन। एसेम्बलसो खालामनांगौ माथो। टुक्रा टुक्रि बेखौ गाहायाव दोनना लाब्रा गाहायाव दोननानै ओमफ्राय बेटारि बायबाय थानांगोन माथो। माबागोन रोंगोन लगायनो। नै फाइनालि पार्सेला कमप्लिट जाबाय। मुथुआ कमप्लिट खालामबाय। बियो जाहैबाय मुस्रि मस्कुइट नेट। थाम्फै मुस्रियाव थाम्फै हाबबाय। बेयाव फुथुगोन आरोना जाहा जेरि सना मामाखौ ओमफ्राय फुथुनानै नै मुस्रिखौ बेबायदि होसिगोन ओमफ्राय बियो बेबायदि मावबाय थागोन आरोना। ओरैनोबाबो गथ'फोरा एसे सोमावबाय थानायखौ मोजां मोनो नालाय ओमफ्राय बेयावहाय बे बेटारिनि ना बेटारि सोनांगोन आरोना इयावहाय बेटारिखौथ' मोनफैयाखै। बेटारिखौ बायनानै सोनांगोन आरो ओमफ्राय नै बेयो इदि मावबाय थागोन। ए सोबाय बेयाव नै भाइब्रेसन जायो लोरियो आरो ना। इदि लिरबाय थागोन। ए बियो मा गाबगोन बेयो टें टें टं टं टां टां होननानै। देलाय इखो सोमाव होलाय माहाय हारसिं होबाय होलाय। दिनैसो नै आसुगुरखौ हानोसै माने हो जामुगासो हाना होदों मालाय आन्थिया बोरैबा जाजोब्बाय सोमजानायानो।
साइज हाला मुथा साइज हानो रोंला खान्दाद्राय हाला आरो ससे हादो हासुआव जागोन ना ससेबाव गोलावथार जागोन ना ससे हासुआव आंना हासुग्रा बेबायदि गोलावखौनो लावफेरामोन एबारसो आं हानानै लानो नागिरदोंमोन ओमफ्राय मुथुवा आं हाना होननानै बुंनायखाय हाहोबाय आरो मुथुखौ मुथुवा मालाय साइजनि हाना होनदोंना बेखायनो आंबाथाय गांलाब गुंलाब खायलाब खुलाब आं जेरि मामाखौ बामगासिनो जेरि सनाखौ ओमफ्राय मुथुवा oi sona mi mana mama cina simang dah mama mama deh ambil deh naik naik bangkunya nah deh sona angsa nih mama angsa bam deh mama angsa bam deh mama ini kalau nggak mama nanggung cik Kalau nggak, ada mama kalau nggak, Tidak kek na? Apa mbak? Deh, ha. Gila, seperti ini, las, mama las. Hello. Mimi. Lejang Mimi tadi. Ha. Pilali mama sebaik deraba. Mama tuh.